Africa. দৰ্শক বৃন্দলৈ খেলপ্ৰেমী ৰাইজলৈ আমি আহ্বান জনাইছো মোচানাইखौ দিन्थिफुंनो थाखाय Dust yourself off and back in the saddle. You're on the front line, everyone's watching. You know it's serious, we're getting closer, this isn't over. The pressure's on, feel it, but you got it all, believe it. When you go get up, you can go get up, cause this is Africa. This time for Africa. Listen to your God, this is our motto. Your time to shine, don't wait and light it up to over. People are raising their expectations. Go and feed them, this is your moment, no hesitation. Today's your day, I feel it. You pave the way, believe it. If you get down, get up, oh, when you get down, get up, this time for Africa. Waka, waka, this time for Africa. आसामनि केबिनेट मन्त्रि इंजि ब्रह्म बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बिटिसिनि डेपुटि चिफ आरो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन मोन्नैबो दोलोनि प्लेयार्सफोर जाजमेन्टफोर कालचार टीमनि मेम्बार बिथांमोन दा बे समाव आङो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे हाबाफारिखौ 27 बोसोर खुंबोनायाव जाय बिथांमोना बाहागो लाबोबाय मैखोमै
बिथांमोननि खाथियाव आङो गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। जों बयबो मिथिगौ फुटबल गेलेनाया जोबोद मोनसे गोजामसिन गेलेनाय। गोबां बोसोरनिफ्रायनो बुहुमनाङैनो फुटबलखौ गेलेबोदों आरो जोंनि ओनसोलावबो गुबुन गुबुन गेम गुबुन गुबुन खेलानिख्रुइ रायजो राजाफ्रा बयबो मोजां मोनसिननाय खेलायानो जाहैबाय फुटबल खेला। दा बेखौ जों एन्टारटेनमेन्ट महरै लायो, जोङो एक्सारसाइज महरै लायो, जोङो केरियार हिसाबै लायो आरो बेखौ गोबां बिथिङाव मालाबा मालाबा मोननै हारिनि मादाव मोननै हान्जानि मादाव मोनसे गोजोन थासारि दानोबो जोङो बे खेलाखौ जोङो गेलेयो। एमपि दाङरिया सम्पादन करोबा एमपि सारमोन दा जइन सेक्रेटारि सार गहिन चन्द्र बर' बिथांखौबो आं सिनायथि लानो थाखाय गुरै खालामबाय। बे समाव जोंनि बाथि हाबाफारिखौ जोंनि नेरसोन हिसाबै बिलन आरो खारौ बिर होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो आवगायबाय आरो सार बिथांमोना जिथु रेडि जाना दङ बिथांमोनखौ हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। सार बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय उदालगुरि जिल्ला गेलेमु आफादनिफ्राय मोनसे बरायनाय हाबाफारि दङ। बे हाबाफारिखौ बिथांमोना बे समावनो खौसेयै मावफुंगोन आरो बिथां सारमोनखौबो tak kena dulu dah kan. Kita darah kan. निजाम सिंह नाइडर बनानो अनुजानालो विश्वजित दैमारी स्टेट रेफ्री गटाखन प्रदान करिब अखমৰ कैबिनेट मंत्री श्रीजुत
ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া তেখেতক অধিক ওচৰত যাই পিনি প্ৰাইজ ডিষ্ট্ৰিবিউটৰ PM শ্ৰীযুত ডাঙৰীয়া তেখেতে সহযোগ কৰিব। बे समाव जोंहा रानार आब्दुलनो बान्था बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे बान्थाखौ बावदों आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा, लोगोसे बिथांखौ मदद खालामदों बिटिआरनि PM डक्टर नीलम स्वर्गियारी बिथाङा। दा बे बान्थाखौ मोननो हादों इडेन FC उदालगुरि हानजाया। সাইড করে দিলে ভালো চলে সাইড হলে আমি নও সাইড নও আমার কামটা কি অলপ সাইড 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 প্লিজ दा बे समाव जोङो रानार आब्दुलनो 20,000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि होनाय অনুরোধ জনা হল আমার হরিমত যাতে হিস্ট্রিক্যাল মুভমেন্ট হিসাবে আগিব পারে। আমার ক্লাস কার্যসূচী আছে আমার সম্বর্ধনায় গাसै गेदेमा आलासि जोबथा नैबे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गेदेमा आलासि आरो लोगोसे मोननै कोच